खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गिबि मन्थ्रिया अनलाइन ड्राइभिं लाइसेन्स आपडेट खालामनाय सिबिथाइ बेखेवबाय। गुवाहाटी नोगोरमानि मोनसे ओनसोलाव 7 साननि थाखाय कन्टेनमेन्ट जन फोसावबाय। शेरमान आलीआ जामिन मोनबाय। मन्त्री अशोक सिंघालनो बिसायख'थि आय'गनिफ्राय जाहोन खिन्थानाय नटिस। गुवाहाटी नोगोरमायाव सानै बैसोगोरा बिसि-फिसाय बुथारनाय जाथायसालियाव गिबि मन्थ्रि। प्रमद बर'आ जेसेबां सान बिटिसिनि चिफ जागोन बर' हारिया बांसिन खहा जालांबाय थागोन बुंदों हाग्रामा। मोननांगौ धोनखौ मोनैनि चिरांनि काजलगावआव आसा मावथिफोरनि खुद्रिनाय। चाइनानि लानझाव नोगोराव कभिड-19 नि आबुं लकडाउन। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनैनिफ्राय आरो द्वितीय मावख'आव थांनो नांला। द्वितीय मावख'आव थाङालासे न'आव थानानैनो अनलाइननि जोहै ड्राइभिं लाइसेन्स आपडेट खालामनो आरो डुप्लिकेट लाइसेन्स मोननो हासिगोन। बेनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै मोनसे गोदान सिबिथाइ बेखेवबाय। ड्राइभिं लाइसेन्स आपडेट आरो डुप्लिकेट लाइसेन्स बानायनायनि अनलाइन सिबिथाइ बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुंथिनाय बादिब्ला थांनाय दानाव अनलाइननि जोहै लार्नार लाइसेन्स मोननो हानाय खाबुखौ सोरखारा खालामदों। बेनि जोहै रायजोनाङै 1,39,000 लार्नार लाइसेन्स मोननो हाबाय। सिगां समाव बैसोर सुबुङा द्वितीय मावख'आव थांनो गोनां जादोंमोन, जाउनाव गोबांनि खामानिफोरा खहा जादोंमोन। नाथाय दानिफ्राय बेबादि जानाय नंला। न'आव थानानैनो लाइसेन्स मोननो हासिगोन। अरिजिनेल लाइसेन्स लानो थाखाय सानसेल' आनजाद होनो थांनांगोन। मख'नो गोनांदि रायजोआव पेट्रल डिजेलजों लोगोसे मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा गोख्रों राहा लादों। साननैसो नेथ' रायजोआव गाहाम सान फैगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमानि मोनसे नोगोराव 7 साननि थाखाय कन्टेनमेन्ट जन फोसावबाय। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबफिननायनि थाखाय गुवाहाटी नोगोरमानि रुपनगरनि मोनसे ओनसोलखौ कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया कन्टेनमेन्ट जन फोसावबाय होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला जिल्ला खुंथाया कन्टेनमेन्ट जन फोसावनाय ओनसोलनि सिमाया जादों साहा एएसटिसि मावख', खोलाहा जिएमसि लामा, सानजाहा श्रीमन्तपुर लामा आरो सोनाबहा रुपनगरनि गाहाय लामा। मख'जानाय ओनसोलखौ 7 साननि थाखाय कन्टेनमेन्ट जन फोसावनाय जादों। कन्टेनमेन्ट जन फोसावनाय ओनसोलाव रावबो सुबुङा हाबनो आरो बेनिफ्राय गुबुन ओनसोलाव ओंखारलांनो हानाय नङा। गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स ब्रान्चनि एजाहारनिफ्राय जामिन मोनबाय बाघबरनि कंग्रेसनि एमएलए शेरमान आली आहमेदा। स्पेसियेल कर्टआ दिनै शेरमान आलीनो जामिन होबाय। मिथिनो हानाय बादिब्ला नोगोद 50,000 रां आरो सानै सुबुंनि साखियाव दिनै स्पेसियेल कर्टआ शेरमान आलीनो जामिन होयो। मख'नो गोनांदि बियाब जौगाखांनाय एबा एमएलए फान्डनि रांखौ आयेन बेरेखायै बाहायनाय आरो जाख्ल'नायनि दाय फोनांना गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ बाघबरनि एमएलए शेरमान आलीनि हेंथायै केस रेजिस्टार खालामना एरेस्ट खालामदोंमोन। बबेखानि एमएलए शेरमान आलीआ सिगाङावबो जामिननि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन, नाथाय बिजिरसालिया नेवसिगारदोंमोन। बिजेपि दैदेनगिरि आरो आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालनि हेंथायै बिसायख'थि आय'गनिफ्राय जाहोन खिन्थानाय नटिस। बिसायख'थि आय'गआ अशोक सिंघालनि सायाव जाहोन खिन्थानाय नटिस जारि खालामदों। मख'नो गोनांदि उफेरा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि गोख्रों अजद थिखांदों बिजेपि दैदेनगिरि आरो आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालनि सायाव। गुवाहाटी नोगोरमानि चन्दन नगराव सानै बैसोगोरा बिसि-फिसायखौ गावनि न'आवनो बुथारनाय जाथायसालियाव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दावबायहैदों आरो खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि नोगोरमायाव सानै बैसोगोरा बिसि-फिसायखौ बेबायदि इनायै बुथारनाय जाथाया दुखुनांथाव होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। बेजों लोगोसेनो बे जाथायनि दायनिगिरिखौ सिनायथिनो हाबाय। बेबायदि जाथायजों सासे सानैल' नङा, गोबां सुबुं लोब्बा थानो हागौ। पुलिसआ गावनि खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि बे जाथायजों लोब्बा थानाय सासेबो सुबुङा बारग'नाय नङा आरो 24 घन्टानि गेजेराव पुलिस कमिसनारआ जाथायनि बागै आबुङै फोरमायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो आथिखालाव बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ आथिखालाव जेसेबां सान बिटिसिनि चिफ जानानै थाबाय थागोन एसेनो बर' हारिया बांसिन खहा जालांबाय थागोन।
28 नं गसाइगाव बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव BPF दोलोनि आफादगिरि आरो बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंदों। मानो होनोब्ला गावनि मुलाम्फानि थाखाय प्रमद बर'आ दिल्लीयाव बिटिआर गोरोबथा खालामफ्लानानै बर' हारिखौ फाननानै फैखाबाय। जाय बिटिआर गोरोबथाखौ खालामदों बे गोरोबथाजों बर' हारिया जेबो मुलाम्फा जायाखै आरो मुलाम्फा जानायबो नङा। बेनि अनगायैबो बड'लेण्ड नांला होननानै गोरोबथा खालामबावदों। जायनि जाहोनाव गोबां बर' रोंग'साफोरा प्रमद बर'खौ बयबो गाज्रि मोनदों। जाय सुबुङा दिल्लीयाव बर' हारिखौ फाननानै फैखाबाय बे सुबुङा माबोरैहाय BTCनि गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै जौगानायनि खामानि मावनो हानो। बेखायनो फैबाय थानाय समाव BPF दोलोनि दैदेननायावनो BTC खुंथाया फैफिनगोन होननानै हाग्रामा महिलारिया रोखायै बुंदों। आथिखालाव COVID-19 नि गिख्रंथाव थासारियाव सावस्रि बिफाननि मावफारियाफोरजों लोगोसे मोनफ्रोमबो गामिनि आसा मावथिफोराबो दलरै थानो मोनाखै। सानसेयाव 100 रांनि हाजिराजों दानफायाव 3000 रांनि खामानि मावबोनाय आसा मावथिफोरा गावसोरखौनो नासयजानाय बायदि दुखु फोरमायनानै बुधबारखालि चिरां जिल्लानि गासै 631 आसाफोरा काजलगावआव जिल्ला बेंगिरिनि मावख' लांगोनायाव धरना होदों। बेनि अनगायैबो गावसोरनो सानफ्रोमबो 400 रां होनांगोन अब्लासो COVID-19 नि थाखाय आसा मावथिफोरा खामानियाव नांथाबफागोन होननानै जिल्ला बेंगिरिनि जोहै दाबि खालामदों। सा-सोनाब चाइनानि 4 मिलियन सुबुं सानखो थानाय लानजाव नोगोराव आथिखालाव चाइना सोरखारा आबुं लकडाउन फोसावबाय। मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि कभिड डेल्टाया लानजाव नोगोरनि गासै 35,000 नखराव गोसारलाबाय होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बयखौबो गावगाबागावनि न'निफ्राय ओंखारनो बादा होनाय जादों आरो रावबो सुबुङा उननि समाव जेबो बिथोन मोनागौमानि रावखौबो न'निफ्राय बायजोआव थांनो होआखै। बेनि अनगायैबो बायजोनि रावखौबो लानजाव नोगोराव थांनो होआखै। बे थासारिखौ नोजोर होनानै आथिखालाव चाइनानि सोरखारा गासै गं 100निबो बांसिन उरां जाहाज बिरनायखौ दोनथ'होबाय। चाइना सोरखारा दाबि खालामनाय बादिब्ला बे कभिड डेल्टाया गुबुन हादोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरनिफ्रायसो चाइनायाव साग्लोबदों। बेखायनो गुबुन हादोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ गोरलैयै फैहोथ'नाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।